सिमाङा सिमाङावनो गोमायो। लिरगिरि मुस्रि बाबुल बर'। आं नोंनि नोजोरनिफ्राय बबेयाव गोमालांखो, नों आंनि मेगननि नोजोरनिफ्राय बबेयाव थाखोमाखो। नोंनि अनगायै माथो गोसोआ गोजोना गोजोना, सुबुंनि बे मेला गेजेरावबो हारसिं दरसि मोनदाङो। नोंनि मुङै नोंनि गोसोखांथियाव लिरनाय खन्थाइफोरा आंजों रायज्लायो। नोंनि साया जानानै आंखौ बिदिरफैयो अननानै। नाथाय नोंनि खाथि खाथि जिरायनाय सिमांफोरा गोसोखौ सहाय हायै खालामो। सिमांफोरा गाब गैयै जाना सिमाङावनो थायो गोमाना। गोजोन्थों। नोंथाङा जुदि दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम, लोगोसेनो बेल आइकनावबो थुनानै हो। बेफोरबायदिनो आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ गिबिसिनै मोननो थाखाय। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, भिडिअनि सिङाव थांनानै कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।